नोंथांमोना सानैसो सिगां जोंनि खौराङाव नुदोंमोन जे गुवाहाटी गुदि बर' थुनलाइ आफादखौ दुलाराय बाथौ गौथुमा हा सिख'ना लादों होननानै गावजों गाव दाङाबाजि जादोंमोन। नाथाय दा गोथौ आरो गाहामै सावरायलायनायनि गेजेरजों मोननैनि गेजेराव गोरोबलायनाया फैफिनबाय। खोला गुवाहाटी गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख'आव बर' थुनलाइ आफादनि खाम्फा लुनायनि सायाव बेले बेजे थासारि जे हा सेना लादों होननाय आरो बर' थुनलाइ आफादनि मुङाव हा लानानै गुबुननो बारा होनानै दोनदों होननायखौ लानानै दिनै मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि गासै दैदेनगिरिफोरा आरो बर' थुनलाइ आफादनि गासै दैदेनगिरिफोरजों जथायै मोजां सावरायलायनायनि गेजेरजों मोननैनि गेजेराव गोरोबलायनाया फैफिनबाय आरो बेखौ मोननैबो हानजाजों जथायै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिबाय। आं नोंथांमोन मेडियाखौ आं सिगाङावनो साबायखर होबाय आरो दिनै बे साउथ गुवाहाटी बड' साहित्य सभानि प्राइमारि बड' साहित्य सभानि जा मावख'आव जोङो मोनसे सावरायमेल जिरायनाय जाबाय। बेयाव माबाखौ मा होनना बुङो, जोंहा बाथौ महासभानि सेन्ट्रेलनि जा हा दङ, बे हायाव गोदोनिफ्रायनो बर' साहित्य सभानि मोनसे मुंख्लं खाम्फा दङ। बेखौ लानानै एसे भुल बुजा-बुजि गोरोन्थि सानलायनाय जादोंमोन। बे एसे गिदिर बाथ्रा नङा, बेनो बेरस्रावनानै गेदेर जालांदों। ससियेल मिडिया बायदिसिनायाव थांलायलायनाय जादों। बेखायनो जोङो थांनाय बे दाननि 25 अक्ट'खालि एक्जिकिउटिभ मिटिं जदोंमोन जोंहा बेयाव जोङो मोनसे थांखि लानाय जादों जे जोङो बे भुल बुजा-बुजिखौ, बे गोरोन्थिखौ एसे गेदेरसिन लाङालासेनो जोङो सावरायनायनि गेजेरजों जोङो गोरोबलायनायनि लामाखौ लानो नांगौ होननानै जोंखौ दैथायहरदोंमोन। आङो बाथौ महासभानि लेङाइ आफादगिरि आरो लोगोसे जोंहा बाथौ महासभानिनो एक्जिकिउटिभनि मेम्बार आरो लाइमोन आफादनि आफादगिरि बिथांमोनखौबो लानानै बेयाव मोनसे थान्दै थिनहरनाय, बे थान्दै हिसाबै जों दिनैयाव मोजाङै गोजोनै सावरायलायनाय मोनसे जथुम जबाय। बेयाव जोङो दिनै गोरोबथायाव फैबाय जे जों बे भुल बुजा-बुजि बायदिसिनाफोरखौ सोरखौबा सोंखारिनाय, सोरखौबा माबानाय, बेबायदिहै जोङो हगारलायनानै जोङो गोरोबथियाव फैबाय दिनै थिहै जे जोङो बे जिबायदिहै बे बाथौनि केम्पासाव थानाय जि मुंख्लं खाम्फा, बे मुंख्लं खाम्फा गोदोनि बायदिनो बेयावनो थाबाय थागोन आरो बेखौ जोङो मोननैबो आरो बिसेसकै बे साउथ गुवाहाटीनि बर' साहित्य सभाया आखायाव लादों जे बेखौ जोङो समायनायै संरैखा खालामनानै साजायनानै लाखिनो नांगौबा लाखिनो नागिरदों। बेखौबो जोङो बाथौ महासभाया जों सापर्ट होदों जे बेयावनो थाथों, बेबायदिनो जाथोंसै होननानै जोङो थांखि लानाय जाबाय। आरो बे समाव जितु बिनि थागिबि बा साखाथियाव थानाय बर' सुबुंफ्रा, बाथौ धोरोम सिबियारि बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो बे मन्दिरफोरखौ बेबायदि थानायाव हामजायाखै। खारन सेन्ट्रेल बाथौ महासभाया बा बिथांमोना हास्थायदों दे जितु ओनसोलनि रायजो राजाफोरनि अनसुंथाइजोंनो बे सेन्ट्रेल बाथौ मन्दिरखौ समायना साबना हामना खालामनो नाजादों। बेयाव मा बुंनो नोंथांमोना? बेवहाय जोंहाबो दिमत गैया। बिखौ हायोब्ला गाहाम, नाथाय किसुमान प्रेक्टिकेल माबा थायो आरो सेन्ट्रेला मोनसे आखायाव लाबाय थादों, मोनसे प्लेनिं बानायदों, प्रजेक्ट बानायदों। बे प्रजेक्टआ बेसे गोबाव जायो, खायसे जोंहा प्रेक्टिकेल खामानि मावनो गोनाङाव एसे माबा फैदों आरोखि, माने हाग'हैयाखै। थ' बेसे सम लायो जों बेखौ मिथिया। बेखौ खायसे जोंहा प्रेक्टिकेल खामानि मावनो गोनाङाव एसे माबा फैदों आरोखि, माने हाग'हैयाखै। थ' बेसे सम लायो जों बेखौ मिथिया। बेखौ सरकारनि सायावसो नारसिननाय जागोन। आरो बेवहाय जिहेथु जोंहा बे साखाथियाव थानाय बर'फोरा, बिसेसकै बे दक्षिण गुवाहाटीनि बे जोंनि बाथौ मन्दिर खाथियाव थानाया, गोदोनिफ्रायनो बिथांमोनानो बे हाखौ लेन्ड डेभेलपमेन्ट कमिटि होननाय मोनसे दंमोन, बिथांमोनानो जोंनो होदों, जोंनो लिरनानै होदोंमोन आरो बे मथे दा प्रसेसिङाव फैनानै गभर्नमेन्टनिफ्राय जों एलटमेन्ट मोनबाय। दा बे बेलायाव एसे कमिउनिकेसन गेप जादों आरोखि, माने गोदोनि आरो दानि एसे गोदोनि मानसिफोरा जायफोरा होदों दाबो बिसोरो थांनानै दङ, बिथांमोनखौ एसे कमिउनिकेसन गेप जादों जोंनि गेजेराव, बिथांमोनखौ जों लाबोनो हायाखै गोदान माबाया मिथिस'यैयाव। दा जों बेखौ दिनै बेखौबो सावरायनाय जादों जे बिथांमोनखौ आरो लिंफैनाय जागोन जोंनि गेजेराव आरो बिथांमोननिफ्राय मोनसे थांखि होनाय जादों जे जोंनिफ्राय 3 मेम्बार बेयाव सोदेरना लानांगौ। जों बेखौ दिनै गनायना लादों, जों बेखौ सोनाय बेब'स्थाखौ खालामगोन आरो थानाया गाहाम होननानै सानो। आरो बे मन्दिरखौ जोङो लुनायाव बा बे गुदि केम्पासखौ मोजाङै साजायनायाव जों सरकारनि सायाव सोनारालासेनो बे जोंनो नाजानांगोन आरो बेयाव बे लकेलनि मानसिखौ जों आगारनो हाया मालाबाबो। बे जायगानि मानसिया बिथांमोना हेफाजाब होब्लासो जोंनि मन्दिरखौ सानसे समाव जों
मोजाङै जाफुंसार होनो हागोन होननानै जों सानदों। मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसाफोरनो मोनसे मोजां सुबिदा लानानै फैदों। बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरा थाखो 10 आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला नोंथांमोननो मोजां सुबिदा लानानै फैदों। मुंबो थिसननो हागोन आरो स्कलारशिपबो मोनफुंनो हागोन। नाथाय बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे आनजाद होग्रोनो नांगोन आरो बे आनजादखौ फैगौ 19 जुन रबिबार खालि खुंफुंनाय जागोन। बेसेन होआलासेनो फरायसाफोरा आनजादखौ होनो हागोन। आनजादा फुंनि 11 बाजिनिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम खुंफुंजागोन। आनजादखौ फरायसालिनि केम्पासावनो खुंफुंनाय जागोन। दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसालिया क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारियाव दं। गोबांथार मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 9435293000 नङाब्ला 9678129337 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।